गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों। बेसेबा गोबावनिफ्राय बेसेबा बोसोरनिफ्राय हास्थायबाय थादोंमोन बे ट्रेनिंखौ बाहा मोनगोन होननानै। दिनै भाग्य मोजां जोंहा सेवलि मेडामनि अर्गेनाइज खालामनायाव बिथांनि नाजानायाव जोङो खाफालखौ गेंबाय होननानै साननांगोन। माने जोङो फ्रियैनो बाहाय ट्रेनिं लानो खाबु मोनफैबाय। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव मेडामनि अर्गेनाइज खालामनायाव जोङो हठादैब्लाबो मैयानि दिनावसो जों खबर मोनदों। खबर मोननाय लोगो लोगो गोसोआ थानो हायाखै आरो सोरखौबा हर होनदोंमोन, नाथाय आंसो लानो गोसोथार, आंनो लाहैगोन होनथारबाय आं। ओमफ्राय लगालग मोनानि बिथोरावनो फन हरलाजोब्बाय एसे, ओमफ्राय बयखौबो मोनबाय। बे बिनानावमोनखौ हरलाजोब्बाय गामियाव गासिबो। मोना 11टासिमनि बिथोराव फन खालामबाय दहाय फुंसिमाव। खोन्थानाय लोगो लोगो फन हरनाय लोगो लोगो बयबो इन्टारेस्ट दंजोबो आरो। मानोना बयबो मैखुनखौ गोथाव मोनो, जानो लुगैयो। हाथायावसो बायनानै जाबाय थानाङो। गायनानै जाजायोबा बयबो गायनानै जागासिनो दं, थाखा खामायगासिनो दं, जों मानो हाया होननानै बयनिबो गोसोआव साननाय दंखायोमोन। ओंखायनो खबर होनाय लोगो लोगो बयबो जास्लाबा लोंस्लाबाबाबो जै मोनथिदों ओंखारना फैजोबदों आरो। जोबोद गोजोननाय मोनदों, मोजां मोनदों। जों बेबादिनो गोसोआव सानबाय थानाय दंमोन माब्लाबा बेखार समब्ला जों बेफोरखौ मावगौमोन, नाथाय जोंनाव ट्रेनिंआनो गैया। माब्रै मावो माब्रै मायो जों मोनथिया। आङो दाख्लिनिफ्राय जिगाब लाबोनानै दंफैयो, एसे बस्थासे जिगाब। दाना मैखुनखौ गायनो होननानै जिगाबा बिहरबाय, ट्रेनिंथ' मोनाखै। मबाइलाव नुलाबायो, मबाइलाव नुनायाथ' प्रपार ट्रेनिं नङा। आं सानबाय आं बहा मोनबावनो, सोरजों सोलोंबावनो आंलाय। सासे बै हालादलायाव सासे हिन्जाव दङ आरो गोरों, आं बेखौसो लिंहरनानै सोलोंसै नामा होननानै सानथामाव सानफ्रामबो बे मोनसेखौनो आंनि ब्रेनाव सानबाय थादोंमोन। बे समावनो दिनै मोनायाव आंनाव कल थांबाय कि मैखुन बानायनायनि ट्रेनिं लानो मानसि फाथायहरनांगौ। हाब बिराद मोजां मोनबाय आं नागिरगासिनोसो दंखायोमोन। मा मानसि फाथायहरनो, आंनो थांगोन होनबाय आङो। ओमफ्राय बयनोबो नांखागौ, जेसे हागौ एसे मोनानि बिथोराव 11टासिम मानसिफ्रा उन्दुलांजोबनायबाबो फनखौ रिसिभ खालामदों, थांगोन जाजोब्बाय, फैजोबमारदोंबो आरो। लाखिलि जोबोद गोजोननाय मोनदों। माने गोसोआव जेखौ हास्थायबाय थादोंमोन बोसोरनिफ्राय दिनै मोनदों फ्रि अफ कस्टआव। बिनि थाखाय जाय अर्गेनाइज खालामदों जोंहा सेवलि मेडाम, जोबोद गोसो सिंनिफ्राय साबायखर बावो। बयबो खुसि जादों। लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव सोलोंफैनो मोनदों, जोबोद मोजां मोनदों, गोसोआव गोजोननाय मोनदों आरो। जोंनि ट्रेनिंआ सानथाम जागोननो। जोंनो सानसेयाव 2 घन्टा खरि होन्दोंमोन, नाथाय दाथ' अलरेडि 2 घन्टा बारबाय। नाथाय अब्लाबो जों बरिं जायाखै, खोनासंनो इन्टारेस्ट मोनलांगासिनो दं आरो। मोनसेनि उनाव मोनसे गोदान गोदान माने टेकनिकफोरखौ फोरोंलांगासिनो दङ, मोजां मोनदों आरो। ट्रेनिं लानायनि उनाव जों सुबिदाखौ जेबो मोनथिथ'वा, नाथाय जोंहा बेनो गौरब मोनदों आरो जोंबो जे ट्रेनिंखौ मोनबाय, जोंबो दिनैनिफ्राय मैखुनखौ बानायनो हासिगोन। जों बेखौनो मोजां मोनदों आरो बेखौनो खुसि मोनदों।